गुड मर्निं गाइस सोर दिलीप सयखिया बेलाय बिटिसि ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव बिथांनि कन्ट्रिबिउसना मा बर' हारिनि थाखाय बिथांनि कन्ट्रिबिउसना मा बिटिसि नायनि जौगानायनि थाखाय बिथांहा सिमां फिसा नुफेरदों नामा मालाबा पार्लियामेन्टआव खोथा बुंफेरदों नामा जायखौ जों रग' रग' दुलाराय बर' फरायसा आफादनि थिननायाव बर' रायजो राजाफ्रा भट होबोदोंमोन दिनै बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन जोबनाय फारसे भिडिअ क्लिप हैगोन बेनि सिगां बिश्वजित दैमारियाबो फुल प्रिपारेशन टु बिकाम चिफ अफ बिटिसि इन द इयार अफ 2025 you can see later on so hello everyone once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं so जोंनि सावरायनांगौ आयदाया गिबियाव बिश्वजित दैमारि सारखौ जोङो सावरायग्रोगोन फुल प्रिपारेशन टु बिकाम चिफ अफ बिटिसि इन द इयार अफ 2025 बिश्वजित दैमारिया जायनि जाहोनाव बिथाङा माबा माबि खामानि मावनायखौ नुदों बिथांखौ जोबोद खोथा बुंनायखौ आवगायबोगासिनो बिथाङाबो बिटिसिआव नाथाय बै समाव जेब्ला उदालगुरिखौ दरं उदालगुरि एसटिनिफ्राय जेनेरेल सिट बानायनाय जाबाय लकसभा समस्तिखौ रिजार्भ सिटआ जाहैबाय मोनसेल'सै क'क्राझार लकसभा कनस्टिटुएन्सि होननानै फोसावबाय एसटिनिफ्राय जेनेरेलाव थांबाय अब्ला बिथाङा सिरि बिथांनि मावनायनि हिसाब होनाया सिरि जेब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव 9 नं बनरगाव कनस्टिटुएन्सियाव लाम गोबां बिसिडिसिफ्रा आरो बिसिडिसिनि सिङाव थानाय बिसिडिसि अन्तर्गत थखा बिभिन्न गावे जेब्ला एसटि रिजार्भेशन सिटनिफ्राय जेनेरेल सिटआव एमएलए एसेम्बलि इलेक्सन सिटआव एसटिनिफ्राय जेनेरेलाव थांबाय अब्ला बिथाङा सिरि बबे बनरगाव बायदि मैखोम बर' लाम थानाय ट्राइबेलफोर थानाय ओनसोला बबे फाग्ला जेनेरेलाव गोग्लैफेरनांगौ जाखो बेफोरखौ माबा मोनसे बुंफेरदों हारिनि अलखदखौ एरायनानै गाज्रिनि मासिखौ नुहुरनायखाय दिनै मोजां मावनो फैदों मोनसे देखायफ्लानाय श' खालामनाय आरो थार गोसोजों बर' हारिखौ संरैखाथि होनो थाखाय मावनाय बे मोननैयाव फाराग दं बिश्वजित दैमारि सार स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट हर लोगोसे सोर दिलीप सयखिया बेहा बड'लेण्ड आन्दलनाव थै थरथिंसे होफेरदों नामा सान्दुं दुंजाफेरदों नामा ओंखारबोफेरफादों नामा बिथांमोननि न'खरनिफ्राय होख्रावफादों नामा जोंनि समस्याखौ लानानै रन्जन दैमारिनि समस्या एन्ड बिथांमोननि समस्याखौ लानानै पार्लियामेन्टआव खोथा बुंदों नामा दिलीप सयखिया एमपि बिथाङा जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुथार हांख्रायनायाव बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होदोंमोन नङा रायजो राजाफोर दिलीप सयखियानो भट होदोंमोन थांनाय एमपि इलेक्सनाव बिथाङा मा कन्ट्रिबिउसन दं बिथांनि रेसपन्सिबिलिटिया मा बै समाव खोथा होनाया बर' हारिनि दुखुआव बिथाङा मोदै थरथिंसे गफेरदों नामा मा कन्ट्रिबिउसन होबोदों जाथिनि थाखाय बिटिसिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय दिलीप सयखिया जायनि जाहोनाव बेजोंनो दिनै देखायजागासिनो दङ गादला जागासिनो दङ स' बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नायनानै लादो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय বিটিচিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি দিনক দিনে পূৰ্বতকৈ অধিক শক্তিশালী ৰূপত আজি আমি আগবাঢ়িবলৈ আৰম্ভ কৰিছোঁ মিত্ৰতা আমাৰ চলি আছে চলি থাকিব ইয়াত কোনো আউল লগাৰ প্ৰশ্নই নাহে 25ৰ যিহেতু বিটিচি নিৰ্বাচন ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে নিজৰ সংগঠন পূৰ্বতকৈ অধিক শক্তিশালী কৰিব প্ৰতিটো বুথত আৰু তাৰ কাৰণে তেওঁলোকো শক্তিশালী কৰক ইয়াত কোনো নাই সমান্তৰালভাৱে ইপিপিএল শক্তিশালী হওক বিজেপি শক্তিশালী হওক আৰু বিটিচি 2025ত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইপিপিএল আমি আজিৰ দিনত আমি এইটোৱে ক'ব পাৰোঁ 25তো আমি বিটিচিৰ 35 লক্ষ লোকৰ জনসাধাৰণক সুশাসন দিয়াৰ কাৰণে বিভিন্ন ধৰণৰ উন্নয়নৰ যিটো যাত্ৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ যাত্ৰাক শক্তিশালী ৰূপ দিয়াৰ কাৰণে বিটিচিত স্থায়ী শান্তি আৰু প্ৰগতি ইয়াত প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰি আছোঁ বিটিচি গঠন হোৱাৰ পৰাই আমি কাৰো লগত মিত্ৰতাত 2015তো মিত্ৰতাত খেলা নাই 2020তো আমি মিত্ৰতাত খেলা নাই এইটো কথা আপোনালোকৰ জৰিয়তে যাতে ভ্ৰান্তভাৱে কোনো কথা বাহিৰত নাযায় আমি নিজেই
UPPL যোৱাবাৰ খেলিছে, BPF যোৱাবাৰ খেলিছে, BJP যোৱাবাৰ খেলিছে, নিজা নিজাকৈ খেলিছে। গতিকে কেতিয়াও BTCত কাৰো লগত মিত্ৰতাত আবদ্ধ হৈ আমি ইলেকশ্যন খেলা নাই। যদি BPF আৰু UPPL লগ লাগি ইলেকশ্যন খেলে BJP চৰকাৰ গঠন কৰা এইটো চাওক, এইবিলাক কথা মানে বহুত মানে ইমেচিউৰ্ড কথা হ'ব বা বহুত ধৰক মানে কি বুলি কয়, ইমান এবছৰতকৈ বেছি সময় আছে, প্ৰায় 13-14-15 মাহ BTC ইলেকশ্যনৰ কাৰণে আছে। আজিতেই চলিৰ নাম কি থ'ম সেইটো যদি আজিতেই চিন্তা কৰোঁ, সেইটো মই ভাবোঁ এইটো অলপ অপেক্ষা কৰাটো ভাল হ'ব। কোনোবাই যদি BJPক বাদ দি ইলেকশ্যন খেলিব খোজে, তেতিয়া BJPও কাৰোবাক বাদ দি ইলেকশ্যন খেলিবৰ কাৰণে সাজু। কোনোবাই যদি আগবাঢ়ি আহে আমিও আগবাঢ়ি যাম, কোনোবাই যদি পিছুৱাই যায় আমিও পিছুৱাই যাম। এতিয়া 40খন আসনৰ আমি যোৱাবাৰ 26খনত খেলিছিলোঁ, 26খনত খেলি আমি 9খন নে 10খন আসন পাইছিলোঁ, 9খন পাইছিলোঁ। পৰৱৰ্তী সময়ত আৰু বহুত মানে MCLA আমাৰ দলত যোগদান কৰিছে। আজি আমাৰ দলত 17জনত আমাৰ MCLA 17জন 17জন হয়নে নিৰ্বাচিত, আৰু কেইজনমান আমাৰ নমিনী আছে। গতিকে আমাৰ এই 17জন MCLA নমিনেটেড আৰু ইলেক্টেড। গতিকে আমি এটা ভাল মানে শক্তিত আছোঁ। গতিকে আমি আৰু এই শক্তি বৃদ্ধি কৰাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ আৰু আমি সফল হ'ম। जों हारिनि सार्थ'खौ सानदोंमोनब्ला दुर्गा दास बर'नोनो होनो हायोमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि थिननायावसो खिन्थु होनाय जादों। सोरनि थै आरो बोलो हाजार हाजार बर' आइजो, आइ आफा, सेंग्रा सिख्ला रायजोफोरनि ओंखारनानै मोननाय बे BTCखौ सासन खालामनो फैनो नागिरदों। सा ओरैनो खोथा बुंनानै बेवहाय थलथब लाफैनो नागिरदों, मालाय खस्थ' खालामनानै लाबोनाय मोनसे फिथाइखौ होगोन ना होआ रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे मा इनफरमेसन दं नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। स' बिदिखौ जों फोजोब्बाय। थेंक इउ फर वाचिं।